खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै जोंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय दिनै फुङावहाय एसे बोथोरा दोमैलुमोन दायो हागासिनो दं आरोना एसे गोसा हादोंमोन दायो एसे थाइफ्रिगासिनो दङ आरो दा गथ'फ्रा जोंना बे अखायावनो थाबायनो आरोना जा साथा हमै हमै गेलेगासिनो दङ नोंथांमोननो देखायगोन आङो माने अखा हाबाबो सान्थि गैया सान्दुंजों बायरायाव ओंखारजानो बायो दा अखा हाबाबो ओंखारजानो बागोन दा मा खालामनो गथ'फोरजों उफाय गैया आरोना ओंखायनो एसे थाइफ्रिनायावहाय ओंखारहोनाय जाबाय आरो बिसोरखौ अखा होनानै होस्रिखावबाय थायो आरोना जा गाबबाय ओंखारनो थाखाय ओमफ्राय दा उफाय गैयिनि होबाय आरो दसे दायो र' देखायनो नोंथांमोननो लाला हम गोजौ ना ये मोजां थागोनलै बे साथाया ये नै टेस्ट गाज्रि जाबाय नै अखा गेलेदों अखा फुंनिफ्रायनो फैदो आइदि होनबा अखाया गेलेनाया आइदि होनबा नै साथायावनो गाना लानानै खुसि दासो खुसि मा खालामदों साथाखौ सोरबा मा लाबोदों आब'आ बोदो नायनि मा लाबोदों बा गाइखेर लाबोदों आब'नि हेया हे दोना बेयाव दोना फ्रिजाव दोनगोन फ्रिजाव दोनै थां थांसैनो आब'आ टाटा होन टाटा माने थांगौमोन आरो नोंजों गेलेनो दे थांदो इया निहा आब' थांबाय जुस बिदों आरोना बिसोरो एसे होनायनोसै होनोथ' नाङा बिसोरनो बाट उफाय गैया गाबगोन नङाबा ओंखायनो ना रेडिमान न जुस टेस्टि ना जुसआ टेस्टि एखेसो नायनो थांदों नामा नोङो एखेसो याम्मी होनदे याम्मी होन हामा माखौबा सोलायबाय बेहा बोरो मोननै लाबायथ' आरो तनिसाया नै सासेया गथ'फोरनि मैला जानायखौ मैला खालामनायखौ सिबगासिनोमोन बिसोर मानो लेथ्रा खालामो हा जोंसो सिबबाय थानांगौ जायो लोंनायनिख्रुइ गारनायासो बांसिन ओंखायनो होनोबो बालायलायलाङो आं बिसिना बुस्थुफोरखौ मा खालामनो हाप्पा मा खालामनो हाप्पा खुगोन र' दा खुगोन हाप्पा होननायावसो फैयो बिदि हाप्पा होनगोन नै बेखौ नायै बिसोर खालि दुगैनायनिल' खोथा बुंबाय थायो आयौ बा मालायसो दुगैनो थांबाय बा दुगैनो होनबाथाय जेबो नांखाला आरोना बिसोरनो बेखौबो लादो बिसोरनि दुगैनायनि जगार सुनांगोनसो होनदां मा दङ ओइयै माइरं गारदों जब्ब मा जब्ब बेलाय गोलैगोन दे दानाबा बेखौ सिख'लायाबानो जाबाय बिराद सिख'लायो बिसोरो जेरावबो सिख'लायनाय मोननै जिनिस थाबाबो सोरबा सासेया दाङागौ मानि बे बुस्थुआ स्पेशल जाया आरोना सोरबा सासेया दांबाथाय बेखौनो नांसिगौ आरो बिसोरनो मा मैया हा मैला होनदोंनो बेखौ मैला नांनायखौ र' दा सुगोन मैला जे नोंसोरो दैखौ लोङो मायो दे मामा दे गेलेद' दे होथ' दे बा मालायसो दे गेले दे नो दे बुस्थुफ्रानो मोनसेल' जाबाय दिगदार बिसोरजों हामा बिदि बुलायो नामा आं हमनो हागोन दे सानैबो गेले आं गोजौनिफ्राय दै गोलैबा अखा दै गोलैबाय दे हमदो दैखौ मोननै गैया ओइ बिदि नङा आंबो दे नै आयो बिदि फुनो सेस खालामजोबगोन आरोना बिसोरो हायोबाथ' सानसेयावनो नै बेखौ दाख्लि बायनानै लाबोदोंमोन आरोना लेगस जा मोजां मोनदों फार्स्ट डेआवहाय बिसोरो गेलेदोंबो आरोना बेखौ गेलेनानैहाय उन्दुनो ओंखारलायदों आरो बिसोरो देलायनाया आयो हाबाब आयो अबाव लाथारखो बोनो नायनि दानिसा मोखांखौ नायनो आयो नायनि मोखांखौ इसे नोंनिखौ नायनि नोंना थिगानो दङ बेनो आयो
मा होनो सानसे बिसोरजोंनो बिदिनो बिजि जायो आरोना गाबलाय खुलाय सिख'लाय मालाय जिनिसफोरखौ मोननै होबाबो मोननैजोंनो जाया सोरबा सासेया अबेखौबा लादोंबा बै मोनसेखौसो नांथारगौ बिदि जायो आरोना टुइन्स जायहा दङ बिसोरहो मिन्थिखागोन आरो आङो मेरला माने इन्स्टाग्रामावहाय जेब्ला रिल्स नायो माने आङो टुइन्सनि नायसनदोंमोन नालाय ओंखायनो आंना दायो टुइन्सनिल' फैबाय थायो आरोना ओमफ्राय बेहाय देखायो जे माने एभ्रि टुइन्सआनो बिदिनोखा माने मोननै जिनिस एखे होब्लाबो माने बे मोननै जिनिसखौ गावबा गाव लाया आरोना सोरबा सासेया माखौबा लायोबा बेखौसो माने मोजां मोनो आरोना बिसोरो दायो नै राजाजों आंजों एसे ओंखारलांनो नागिरदों मोनसे पार्सनेल खामानिनि थाखाय ओमफ्राय गथ'फोरखौ बिबै बिबौजों दोनबाय बिसोर नुब्ला बिराद थांफानो नागिरगोन माने दाना बिराद रोंनाय जाबाय आरोना नै आङो थांनायनि सिगां देखायनो नोंथांमोननो नै ड्रागन फ्रुटआ जोंना थाइलेण्डसैलाय गथ'फोरा जायो बिराद मोजां मोनो ओमफ्राय जोंना न'ना गोदै आरोना ड्रागन फ्रुटआ खयथा थायगोनथाय बे बारसे बिफाङानो फांसे बायदोंसो जोंना नै बेहाय बारसे बारनो नागिरदोंमोन माथो सेवबायसो औ जेबो नङा उनाव गोदान जागोन ना थुदेलाय थांसैलाय नै फैलायबाय हो इलेक्सन फैगौ खोमा जानो जा गोबाव थाबाय नै जा कमेडि मोनखाबाय जोंहा बे ओरै फैदोंमोन फार्स्टआवहाय ओमफ्राय दायो नै फावसायलांफिनबावबायसो जा गोबाव नेनांबाय पेट्रलनि दामखौ नुदोंना नोंथांमोना 111 थांबाय ओमफ्राय डिजेलना 101 थैसिगोन जेरावबो थांनो हाला माथो नोंथां जेरावबो थांनो हाला नै खामानिया जागौमानि मोनाबायानोसै ओमफ्राय बिराद गांहाबनानै दंमोन ना एसे लोंलांसै नै जोंहा फ्रिजखौ साफा खालामनो नागिरदों माने बेनि रिजोना जाहैबाय फ्रिजखौ जोङो सेकेन्ड हेन्ड फाननो नागिरदों आरोना दा लाङोना लाङा मिन्थिया देलायहोनानै दोनसै आरो सिगांथ' साजायनांगोन ना बे खै बोसोर जाखो फ्रिजआ बिराद आंनि कम्पिउटार फुरानाखौ फाननानै बेखौ लाबोबाय आरो जा मैला जानानै दङ माने बाहायनाय जायाना गंनै दङ ओमफ्राय किचेनावहाय गंसे दङ नालाय ओंखायनो बेखौ बायह्रायाव दोननाय जादोंमोन आरो दा ओंखायनो मानो गंनै नांगौ न'आवहाय होननानै जोङो फाननो नागिरबाय आरो बेल' नङा कारेन्ट बिला बिराद जायोना बे औ स्मार्ट मिटार लागायबायना थगायनो हाला कारेन्ट बिला बारा बुस्थु बायजाला खिन्थु बेखौ फुगारखांनानै फाननो लुगैबावनोसै हरनो बासिगोनसै आंथ' फुगारखांबा ओमफ्राय आंना गारि सोलोंनाया 1 जुननिफ्रायमोन आरोना नै टाइम टेबोला मिलायैनि थाखाय आरो आंनाबो स्कुल थानायनि थाखाय गथ'फोरखौ सोर लानो साननानैहाय थांनाय जायासै आरोना दा जुलाइआव नायनोसै थांनाय जायोना जाया ओमफ्राय दिनैहाय रबिबार ओंखायनो आङो सासेखौ बुंबाय कि आंखौ न'आवनो एसे फोरोंजेनदो होननानै दा ओंखायनो ओंखाम जाखांनानै जोङो ओंखारबाय समाथ' बिराद बेला जाखाबाय 10:30 जाबाय गथ' गथाय गोनां हास्लाबा फुङावबो मावनायजोंनो दांनायजोंनो बिसोरजों थाफानानैनो समा जोंना थोस्लाबनो नागिरा आरोना सानदेब्लाबो ओंखायनो नै दाबो लेट जाबाबो जोङो माने ओंखारबाय आरोना दायो बिथाङानो आंखौ फोरोंगोन बिथाङा आंनि मास्टार जाहैबाय आरोना ओंखायनो आङो गांसे आर'नाइ होनोसै मास्टारनो गुरु दक्षिणाब्रा बिदि होलायलायो औ ओइबाय ओमफ्राय दा बिथिंनो खुलुमहरबाय दे आङो नै मोजाङै फोरोंबानो जाबाय सार बिदिबो जालायलायो औ माबा मोनसे सोलोंदोंब्ला जाय फोरोङो बेनोथ' मास्टार जायोना ओंखायनो दा बिथाङा आंनि मास्टार जाबाय गारि फोरोंनायावहाय ओंखायनो आं बेखौ माने खुलुमबाय जाहाथे बिथाङा आंखौ मोजाङै फोरोङो आरो माने आं बिथांनिफ्राय मोजाङै सोलोंनानै लानो हायो आरो बांद्राय दारायल' हासबेन्डफ्रा रायो नालाय ओंखायनो होनदां सोलोंनायावथ' रायजा हागोन बाट थेवबो आरोना रायबाथाय एसे गिनायबो मोनो नालाय नायनोसै दायो ओंखारलांसै जोङो बिदिनो फोरोंलांसै आं नोंखौ उल्थानिफ्राय सानबो A B C A मा एक्सिलेटर ब्रेक क्लाच A B C गोसोआव उल्था A B C उल्था A B C ओमफ्राय 3 लांबालाय मारै खालामो दा बे सिदायाव दङ बेनि सिदा मा दं नारलाय नों 3 थांगोन बे सिदा नारबा डाइरेक्ट 3 थांबाय बे डाइरेक्ट 3 सालाया खिन्थु गारिखौ बिदि खाया बिदि लाबोफिनदो लांद्रायबाय इजि सफ्टलि अके क्लाचआनो कन्ट्रल क्लाचखौ आं लासै हगारनानै बेखौ लासै गाना एकदम सफ्टलि गारिया एकदम सेन्सिटिभ जायो एसे लासै गाना ओंखारो बियो लासैनो क्लाचखौ लासै हगारदों क्लाचखौ बेखौ बेयाव रोंहैसिगोन नोङो बे गेजेरना ब्रेक बे एक्सिलेरेटर दा बोरै स्टार्ट खालामगोन खारजेननाया क्लाचखौथ' गाबाय
क्लाचखौ लासै हगारनायजों लोगोसे एक्सिलेटरखौ लासै गाहरनांगौ आरो ब्रेक गाबाथाय माने क्लाचखौ गाफाखाथारनांगौ आरो ना गाग्रोनांगौ बेनि उनावहाय ब्रेकखौ लासै होबाय आरो ना खिन्थु दायो नै जोंना गामिनि रेल साइथिङावहाय गेटआ लागायनानै दङ ट्रेन फैलायसिगोनलाय बेनो दिगदार न'खरथाम बारबानो नै बेखौ मोनो आरो ना दायो सान्दुं गोसाब्लाबो सोलोंनोसै दाबो फैया ओमफ्राय बिराद गोबाव जाबायमोन आङो गारि सोलोंनो होननानै दिनैहाय आंखौ बियो लाबोबाय आरो ना फोरोंनो नङाबा बियो आयु बिराद गोबाव लाबाय 3 बोसोरनि उनावहाय आंनि खोथाखौ येस बुंबाय बियो मा ट्रेन ब्रादा फैया नों मानिबा आंखौ माबा खिथेर होखारदों नामालै बेसेबा बोसोरनि उनावहाय येस बुंनायखौ बेनो दा नै गाबोनबोथ' सोलोंनांगोन जोङो गाबोन खिन्थु फुङावहायनो सिखारनांगोन माथो नङाबा बावोना फुङाव सालायनांगौ गरम ना दा बेनोथ' हास्लाबनोनो नागिरा गरम दा 4:00 सिखारनोसै नामा सोलोंजेननायबो आरो खर' गरमबो जागोन रोङा घाबरायगोनबो नों घाबरायहोनाङाब्रा बियो नोंनि आखायाव थाबाय नों फोरोंग्रानि आखायाव थाबाय बियो फोरोंग्राया जुदि बांद्राय खेंखें खालामोबाथ' जानाय नङाना हगारनानैबो होनांगोन गिहोनाङा आरोना मास्टारा दासो फैबाय सालायनो मोनसिगोन आंहा आंखौ डाइरेक्ट जिरायहोआ नामा बिथिंजाय होगोन र' माने खेबसेनो गोलाव लानांगोन ना लामाखौ नों बायचान्स माबा मोनसे रोङाबा रं जाबा माने एसे थांबाय थानो पजिसन लाबाय दा रिभार्स लाथ'दों रिभार्स लादों hand brake engaged नों फैदो एबार Oh my god थान्दा ब्रा थान्दा फाइनेलि जिरायनो मोनसिगोन थान्दा Oh my god इदि नङाब्रा दे गोसो हो बे रुमालखौलाय मानो लानांगौ गारि सालायनाया रुमाल लायो गोलोमदों बबावबा बेरायनो थांगोन नामा नों गारि सालायदों नों गोलोमखागोनखा फार्स्टआवनो बैखौ गानानै नायगोन क्लाच ब्रेक हागोन माबायदि मोनो फिला बेसेबां माने दे गारिखौ बोरै स्टार्ट होगोन फार्स्टआव क्लाचखौ हमगोन र' बेखौ दांथ'नाङा क्लाचखौ गाहाबबाय बेखौ एसे लांबावनांगौ नामा मिलायखोबा जखा दे गाहाबना लालाय बेसेबां गोबाव गाहाबना लानो हायो क्लाच गा ब्रेक गा गाहाब ब्रेक गाहाब बेखौ डिसएंगेज खालाम दे ब्रेक गानाङा एबार क्लाचखौ लगाबाय था दे सार्भिस माबादो क्लाच गादोंना दे गा खेबसेबाव खालामथार ओमफ्राय स्टार्ट जाबासो लाफिन जाबाय दा दे एबार जेबो गानाङा गियाराव गैया नालाय जाथ'वाखै जेबो फार्स्ट गियाराव हर दे बेखौ गाहाब जेबो गिना दे जेबो थ'आवसो थांबाय बेयो एकदम दाना गिनारा इजिलि लासै हगार दे क्लाचखौ स्ल'लि दे हगार दे जेबो नङा नों जेबो गाखायाखै लासै हगार क्लाच गाफिन क्लाच गा क्लाच दे ओमफ्राय माबाखौ गानांगौ एक्सिलेटर गाथ'नाङा दे क्लाचखौनो हगार दे खारखागोन बे क्लाच बेखौ गैयाबाबो खारगोन बे लासैयाव दे फिदिं क्लाच लासै हगारदोलाय बिदि आरो क्लाच हमफिनदोलाय स्पिड जाद्रायगोन नालाय क्लाच हमफिनदोलाय बे आरो बुजिहांबाय दा बिदिनो आरो बुस्थुआ दे फिसाथ' ओरै दसे रेस्ट लाबाय ओमफ्राय एसे माने प्रेक्टिस नांगोन आरोना प्रेक्टिस मेक्स अ मैन पारफेक्ट बेनोसै आंबो सानफ्रोमबो प्रेक्टिस खालामबाय थाबाथाय आंबो हागोन होननानैहाय माने आसा माने गावनि सायावहाय फोथायनाय दङ आरोना दा खोथायानो जाहैबाय क्लाच एक्सिलेटर ब्रेक बेनोसै एबिसिखौनो मोजाङै रोंजोबनांसिगोन आरोना ओमफ्राय नैबे माबा गियारखौ आङो मोनथिबाय ओमफ्राय हेन्ड ब्रेकनि खामानिखौबो मोनथिबाय मारै हमनांगौ मानांगौ ओमफ्राय बाखिथ' बेयावहाय जेबो माबा गैयाना दा दसे रेस्ट लाबाय ओमफ्राय सालायफिननोसै आरोना दसे थानानैहाय आथिङा आंना सागोन बायदि मोन्दों आरोना साखागोन बाट जेबो नङा दिनैहाय फार्स्ट टाइम बिदिनो ड्राइभारनि सिटआव जिरायनानैहाय मोनसे आलदा फिल खालामदों आरोना ओमफ्राय आङो नैबेखौ एसे आलदा मोन्दों मानो होनबा बिथिं थाबाथ' ओरैजायसो गाननाय जायो नालाय नै ओरैजाय जाबाय आरोना जेबो नङा नों पेसेन्जार किं जानो हासिगोन लासैनो दिनै फार्स्ट गियारल'ब्रा नोंना फार्स्ट गियार ओरै गिदिं दे ना ओरै गिदिंनो आगदाजों गिदिं दे हगारदो लासै चलो चलते हैं एसे सिदा लाखिनांगोन दा फिदिंनायब्ला सिदा लाबोनो जों सिदा ला दे ओइ बा बिदि गाया लासै एसे गाबां खारो होनखादोंना आङो
गिदिंनाय समफ्रावहाय मालाबा एक्सिलेटर गानो नाङा गोसोआव ला स्पिड जाद्रायबा माथो ओरै थांद्राय थागोन उलार जागोन माथो ओरै सिदा थौबै स्कुलजों सिदा थाङाखै नोङो स्कुलनि सिदा लानो सोलों सिदा थांनो सोलों दे एसे गायबा लासै दा ओमफ्राय क्लासाव गानांबा जोंल' हगारसारो लासै क्लास हमनानै सिदा थौबाय जोंनि गामिनि शप बेयो मोनाबिलियावहाय मैगं थाइगंबो फानफैयो बेहाय ओमफ्राय गथ'फोरनो नै केक लाबाय दायो थांफिनसै न'आवहाय गरमथार ओमफ्राय एसे बार बारदों आरोना नै बेहाय ओंखायनो एसे बार मोनदों माथो सिरि उन्दुबाय नामा उन्दुवाखैनो होदा मामि ओंखाम जाबायना जायाखै मामि दाय आगैनोबो हो दे आगैनोबो हो ए होआ 1-1 दानिसा सान्दुङाव थाङा फैफिनबाय जानो जा ए हो रिधिमा मोनसे हो खारलांदोंसो नै वाव हालोद देखो हालोद न'नि हालोद दे हो मोनसे हो जागोन मामा जागोन नै होगोन होलाय हो मोनसे हो हद' मोनसे हो आथिङा एसे साबाय बिथिंजायना नैनो उन्दुनोबो ओंखारबाय बिसोरो रिधिमा मोनसे हो नायना थेंक इउ होन आयु थेंक इउ होननांगौ वाव सानफ्रोमबो बिदिनो थुखैनांगौ जायो बिसोरखौ दे गावसिनि गोसो गैयाबा होना बा मालायसो बाबाया मानो बियो जायगा थोआ मायानो ने जायगा थोनाय मोनोसै ए टाउननिफ्राय सफैनानैहाय एसे फ्रेश जाबाय बेनि उनावहाय आङो फुरा ओंखाम ओंख्रि संनायावहाय नांखाबाय मानो होनबा मोना जायोब्ला आङो एसे बादबनायबो मोनो मानो होनबा गथ'फोरजोंबो थानो गोनां जायो नालाय ओंखायनो सफैनाय लोगो लोगो आङो संखाबाय खारौ खान्दायजों संबाय अमाखौ फुङावनो गामिनि सासे मानसिया खारौ खान्दाय होफैदोंमोन आरोना दा बेखौनो माजों जागोन होननानै साननानै दंमोन फुङावहाय ओमफ्राय आं होनबाय अमा बेदरजों जानोसै होननानै ओंखायनो अमा बेदर लाबोनानै दा बेखौनो संनानै जाबाय आरोना ओमफ्राय गथ'फोरखौ दायो फुथुबाय खुनुरोखोम उन्दुलांबाय आंना बे प्रेगनेन्सिनिफ्रायनो माने एसियाव थाबाथाय गन्थंफ्रा रानखाङो ओमफ्राय एकदम थै गनो नागिरो नालाय ओंखायनो आङो थाव गोथां एसे सोनानै फुननानै लाबाय आरोना नङाबा रानखांनानै आंना माने थै गबोनो नागिरो ओंखायनो भिडिअखौ आं बांद्राय गोलाव खालामबाय थाला भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै नोंथांमोनखौ लोगो मोनफिनलायगोन नेक्स्ट ब्लगावहाय दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय बाय